खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ'आव दिनै 12 जानुवारि 2020 मायथाइ फैदो दानिया मिथिना लानि दिनैनि गोदान खौरांफोरखौ आसाम सरकार चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि गेजेरजों सा 122 सुबुंफोरनो चेक रानना होदों 14 नं चिरां ब्लकनि एमएलए जयन्त बसुमतारिया बेनिनो सा 76 फरायसानो सासेयाव 5,000 राङै चेक रानना होदों आरो सा 46 बेरामिफोरनो चेक होदों बेरामाव हेफाजाब मोननायनि थाखाय 39 लाख आइजोफोरनो 35,000 रां होनो थांखि लादों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे रांखौ मोननो थाखाय आइजोफोरा बिजनेस खालामनो थाखाय थागथियारि जाग्रोनो नांगोन होनना बिथाङा बुंदों आरो बेयाव माखासे रुल्सफोर होनो क्राइटेरियाफोर होदों स्क्रिनाव नायनो हागोन नोंथांमोना नायनानै बुजिना लादो बेयाव फोरमायदों दि जेनेरेल आरो ओबीसी फोरनि थाखाय सासेयाव साथामनि बारा गथ' थानो मोननाय नङा होननानै बिथाङा फोरमायदों आरो एसटी एससी मडार्न माटाक एन्ड टी ट्राइब फोरनि थाखाय सासेयाव साब्रैनि बारा गथ' थानो मोननाय नङा होननानैबो बिथाङा फोरमायो मोनसे गोजोनथाव खौरां बाथौ सिबियारि बिथांमोननि थाखाय बिटिआर सरकारा बाथौ गौथुमनि 13थि बोसोरारि जथुम्मानि थाखाय 18 जानुवारिनिफ्राय 23 जानुवारिसिम केजुवेल लिभ फोसावदों आरोबाव मोनसे मुगैथाव आरो दुखुनांथाव एबा लाजिथाव जाथाय जानानै थांदों गुवाहाटीनि साखाथियाव थानाय ब्रह्मपुत्रनि रुगुङाव सानै 5 दाननि गथ'खौ बुथारनानै फबना गालांदों बे जाथायखौ भरलुमुग पुलिसआ फैनानै बुरखांदों आरो नायबिजिरगासिनो दङ नाथाय दासिमबो दायनिगिरिखौ हमनो हानाय जाथ'वाखै दिनैनि खौरांफोरा बेखिनियावनो जोब्बाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना हो आरो नोंनि लोगोफोरनो शेयार खालामनानै हो गोजोन्थों।